जेराव सुबिदा मोनो बावहायनो भिडिअखौ लानायबो जायो। भारत पाकिस्तान दावहाया गोगोम जालायदों। दिनैहाय इन्डिया हिसाबै ओरैबायदि स्ट्रं जानानै दं, गोगोम गोरा स्ट्रंखा। पाकिस्ताना एसे दैजोंबो खस्थ' होदों। दैखौ एखनबा हगारना होयो आरो एखनबा होथेनानै होयो। बेयो मोनसे कान्ट्रिनि बियो गेरेला टेक्टिक्स नङा होमबा? बेखौ जोंनि दावहायाव बा जोंनि आन्डारग्राउन्डफ्रावबो जेसेबां दिनै आसामाव थाग्राफोर बियो बेफोरनि हुदाखा, बिदिया जाखागोन। जोंनावबो जुदि जोंनिथिंजायबो गोहोम गोग्लैफैयोबा माहाय जोंनि दैया बन्द जागोन। जोंनावबो दैया एकदम गोगोम बन्द जागोन। बे बुरलुंबुथुर दैया बेल' नङा, गुबुन गुबुनावबो जागोन। आं बिनि सायाव बारा बाथ्रा बुंनो सानाखै। बुङोबा गोलाव बुंनो हायो, सानफ्रोमबो ओंखारबाय थागोन बेफोरबायदि, खिन्थु बुंथ'ला जेला थान्दा जागोन। खारन बावहाय बे दावहायाव जोंनि बर' फिसाफ्राबो बा बै आर्मियाव हाबनाय, CRPआव हाबनाय गोबां दुखु खस्थ' दं। गावनि फिसाखौ, गावनि बिसिखौ सुथि लाना फैनानैबो थाबनो लिंहर जालायफिननाय होनबा बेसेबां दुखुनांथावना नङा होमबा? बिसोरनि गोसोआवसो दङ जाय इण्डियान आर्मियाव साख्रि मोननाय, BSFआव होन, पेरामिलिटारियाव होन, बा गुबुनाव पुलिस होन, मायावबा साख्रि मोननाय, बिसोरो गासैबो लिंहर जाफिनजोब्बाय। सुटियाव जायफ्रा दंफैयोमोन सिबायफोर, बिसिजों सोरबा सप्ता खनसेल'नो थाफैनो मोनदों, सोरबाया गथ'खौ सप्ता खनसेसोल'नो बामनो मोननाय नङा होमबा? बिसोरनि सायाव माने बारा भिडिअ लाबोयैयाबो मोजां जागोन। खारन बिसोरनि दुखुआ बिसोरनि गोसोआवसो दंसै। थ' बिनि सायाव आं बारा भिडिअ लाबोनो सानाखै। थ' मेन बाथ्राया जाहैबाय मा, मैया खौरां बिजोङावहाय जों मोनसे बाथ्रा लिरलायनायखौ नुनो मोनदों। सोरबाया अन्थाइ जादोंनो, स्टन जादों, गोदोनि नांबोनायफ्रा दासो मोनफा मोनफा नांनो हमदों ना, बेफोरबायदि बाथ्राखौ लिरलायनाय। जों मिथिगौ जे खौरां बिजोङाव बा निउसफोरावहाय सेटेलाइट चेनेल होन बा माबा चेनेलावनो होन, जों मिथिगौ रायजो राजाफ्रा गोरों मानसिफ्रासो बे चेनेलाव खामानि मावो बा बिदि निउसफ्रावहाय खामानि मावो होननानै जों मिथिगौ, जायखिजाया निउसावनो। नाथायबा मैयानि दिनाव जों नुफिनबावबाय, खमाबो बिफिनदों दै बिथांमोना। गोरोन्थियाथ' जाया नङा, जादोंआनो 100% आं बेखौ बुंगोन, खमाबो लादों। नाथायबा बिथांमोनाबो बे खौरां बिजोंनि सायाव मानहानि केस जुदि होयोमोनबा खौरां बिजोङा मा जागौमोन, नंगौना नङा? बाथ्राया बेबो साननो गोनां जानानै फैदों। होदोंना होआखै बेखौ मिथिरोङा, आंनि मिथिनायाव होआखै। खारन खमाबो बिफिनदों नालाय, खमा बिदों जेला होयिया मोजां जागोन। होयोमोनबा एकदम खमा बिथाराबानो बे आलादा बाथ्रा जागौमोन आरोखि। खारन दायाखौ, गोरोन्थिया गावसोरनि होननानै सिमान लाथारबाय। थ' बिसोर बेफोरबायदियाव खमाखौबो होलायनांगौ। थ' जायफ्रा दिनैहाय बेफोरबायदि लिरदों बा बिगोमाथार, बिसोरथ' इदि खालामदो बेखौ नायबाय थानायनि सम गैया बिगोमाया। जाय एडिट खालामनाय बैसो नायनांगौआ, फारसेनिफ्राय नायनांगौ। खनसेयावनो फाइनाल खालामनानै आपल'ड होबाथ' जानाय नङा। फार्स्ट राउन्ड, सेकेन्ड राउन्ड, थार्ड राउन्ड, बिनि उनावसो फाइनाल खालामनानै आपल'ड खालामना होनाया मोजां जागोन। थ' आंनियाबो गोरोन्थि जायो माब्लाबा, हाखु दाखु खालामनायाव। सेम बिसोरबो दिनैहाय बेफोरबायदि हाखु दाखु जानायलाय खुब सम्भब आंनि आन्दाजाव बियो गोरोन्थिया जादों। जाय हक गोरोन्थि जादों, खमा बिदों, बे मानसिफोरनि दायित्व बा डिउटि। दिनैहाय आं बे अन्थाइ जानायनि सायाव बाथ्राखौ एसे बुंगोन। दिनै बे सोरबा सासेया दिनै अन्थाइ जानानै लोमजाबाय, देहा जाबाय, बैसो जाबाय, साख्रु साख्रा, बिदिया साभाबिक। नोंसोरबो जे दिनैहाय जे बैसो जागोन, मानसिनि बैसोआ रबलांगोन बा माबा मोनसेनि उनाव माबा मोनसे जागोन, बेखौ दासान। नोंसोरनावबो समा सफैगोन। दा खोथायै खोथा दिनै अन्थाइ जादों होननानै ओंखारलांबाय बा दिनैहाय बै समनि जाथायनि जाबोनाय मावनायफ्रा फाबा दासो नांदों, बेखिनि बाथ्रा बुंनायनि सायाव बुंबावनांगौ दं। बै जाय अन्थाइ जानानै दिनै बिसनायाव गोग्लैसोनानै दं, बै बेक्तिनि अननायाव दिनैहाय जों BTC गोख्रों गोरा मोनदों, मोनसे पावारफुल। जों BSCआव जों पावारफुल जायाखैमोन।
जों बावहायबो फिसा जौगाथायखौ मोनबोदों आरो दानि नैबे बिटिसि एकर्डआव जोङो 50% 60% जोङो मा जौगाथायखौ मोनदोंखौ होनांगोन दिनै बर'नि गेजेराव सासेबो गिदिर कन्ट्रेक्टर गैयामोन बिटिसि एकर्ड जानानै कन्ट्रेक्टारानो कन्ट्रेक्टार कौटिनि मावग्रा कन्ट्रेक्टारफोर ओंखारदों सोरनि आमोलाव ओंखारदों बेफोरबो जों बेखौ आखस खालामनो हाया बा नंखाय होननो हाया कौटि मावग्रा मानसिफोर ओंखारदों सोरनि अननायाव बै बे अन्थाइ जानानै स्टन जानानै जाय बेक्तिया दिनै बिसनायाव गोग्लैनानै दं हायोबा बिनि सायाव प्रेयारसो खालामबावनांगौ जाहाथे आरो मोजाङै मावलांनो हानायनि बेबो बिदिसो खालामनांगौ दिनै मा जों बुङोब्ला जोंबो खोनादों जोंबो मोनथिदों सोरबा सासेया दिनै दिल्लीयाव थांनानै लाल साहा कापसे लोंनानै फैनानै न'आव साननै सेलाइन बिजि लानांदों हा खिलाय गोबालाय जादों मानो बुंनो जों बेखौ बिबो खारन दिनै सानसे समावहाय जों बर'निनि थाखायनो बियो मा गारि गाखोनानै स्करपिय' इन'भा गारि गाखोनानै बियो राजा लामा गाथिनो थाङोमोन जों बेफोरखौबो बुंनो थाङा नाथाय बिबो सानसे समाव बर' हारिनि थाखाय सोमावसारदों दिनै बै बेक्तिया दिनै जाय मानसिया अन्थाइ जानानै बिसनायाव गोग्लैसोनानै दं बिनि थाखाय हायोबा प्रेयारसो खालाम जाहाथे नेक्स्ट आरो देरहाबोबावोबा मोजां खामानि मावनो हानायनि दिनै मा बिनि सायाव गाज्रि सोंखारिनाय आरो जाय मानसिया दिनै एडिट खालामनाय बिखौ जाय मानसिया दिनै एडिट खालामनाय जाय मानसिया दिनै स्टन जानानै बिसनायाव गोग्लैसोनाय बिनि सोमावसारनायखौ नोंसोर मानिगोन ना मानिया आंनि बेयो मोनसे सोंलु दिनै बिथाङा सानसे समाव बर' हारिनि बा जोंनि थाखाय बा आंनि फिसा फिसौनि थाखाय नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय बियो मोनसे गोख्रों गोरा एकर्ड खालामनानै लाबोदोंमोन बेखौ नोंसोर एक्सेप्ट खालामनो हागोन ना हाया आरो बे एकर्डआव दिनै मा लिरनाय दङ आरो दानि बिटिआर एकर्डआव माबायदि लिरनाय दङ बेफोरखौ एसे रिजायनानै नाय दिनै जोंनि दा बिटिआर एकर्ड जादोंना बे बिटिआर एकर्डजों आरो बे बिटिसि एकर्डनि माखासे क्लजफोरखौ नायनानै रुजुनानै नाय बेसेबां डिफारेन्स दं जों दिनै बुंदों बिटिआर एकर्डजों बिराद गिदिर पावारफुलखौ मोनदों नाथाय जों पावारफुलखौ मोनदोंबा मानो बाहायनो हायाखै माने इउज खालामनो हायाखै जोंनि पावारफोरखौलाय जाय आइटिसिएलनि आं बिथांमोनखौ बुंगोन जोंनि बिटिआरआव बिराद गिदिर पावारफुल मोनदोंबा मानो इउज खालामनो हायाखै माबे डास्टबिनाव गारनानै दोनदों जोंनि बिटिआरनि पावारफोरखौ मानो इउज खालामनो हायाखै आरो जुदि बेफोर बिराद गिदिर पावार मोनदोंबा जों दिनै गहपुरसिम सिमाखौ बारायनो हादों होननानै बुंदों मानो मुखसो इदि हेन टेन XYZ बाथ्राखौ बुंदों मानोथो दिनैहाय बिसिमहालागै सिमाया नै बिसिम सफैबाय नों गोरा गोख्रों बुंनो हाया दे माव नोंसोरनि खामानिखौ मोजाङैनो बिटिआरआ दिनै बिराद गिदिर पावारफुलनो दिनै सोरबा सासेया दिनैहाय स्टन जानानै बा अन्थाइ जानानै बिसनायाव गोग्लैसोनानै दं बा थानानै दं दिनै बेखौ आइटिसिएलफोरा मा लिरनानै ओरैबायदि फोसावदिंदों नोंखौ बाथ्राजों बुंनानै डमिनेट खालामनानै दोननानै जों देरहानाय गेरेला दावहायावबो बेफोरबायदिनो जायो जाय ट्रेगारखौ सिगां बोनो हायो बेनो देरहागोन जाय ट्रेगारा उनाव बोगोन बे जेनगोन बेफोरबायदि दा जेरैबायदि माखासे लिरलायनाय खोथा दान्थेनाय बाथ्रा दान्थेलायनाय ना बेफोरो नोंखौ जे आं माबायदि बाथ्रा बुंनानै एसे नोंनि भटखौ आं बोनो हागोन नंगौना नङा बेफोरबायदिनि फारसेबो एसे गोजान जाद्लायोब्ला बा आं मोननै आइटिसिएलखौबो बुंदों लिरोब्ला एसे सैथोफोरखौ लिरनानै हो आरो होयोब्ला एसे माखासे लिगेलफोरखौ होनानै हो माखासे नंखाय फाखाय माबा माबि XYZ बेफोरबायदि इदि जादोंनो आं बुंगोन हाग्रामानि जायफोर आइटिसिएल बिथांमोनखौबो बुंगोन प्रमदनि माबाखौबो बुंगोन दिनै आइटिसिएलखौबो प्रमदनि जायखिनि आइटिसिएलफोर नैबेयाव जे दिनै हाग्रामाया दिनैहाय स्टन जानानै XY फाप नांदोंनो हेन टेन बेफोरबायदिनो बेयाव अयनाय जादों जाय प्रमद बर'नि UPPLनि आइटिसिएल बिथांमोना हाग्रामानि सोमावसारनायखौ मोनबोदों नांबोनायखौबो मोनबोदों सोरबाया नाथाय बियो बेसेबां सेक्रिफाइस खालामनांदों बेखौबो बुजिनांगोन दिनैहाय UPPLनि जायखिनि प्रमद बर' सोमावसारनाय BPFनि आइटिसिएलफोर नोंथांमोनाबो बे प्रमद बर'नि सोमावसारनायखौबो मान होनांगोन एसे सनमान होनांगोन दिनै बिबो दिनैहाय गावनि न'खरखौ नागारनानै इन'भा बलेर'आव गाखोनानै बिथांमोना दिनै सोमावसारहैदों राजा लामायाव गाथेहैदों बेखौबो जों मानिनांगोन माखासे बाथ्राफोरखौ एसे लिरलायोब्ला आं बुंगोन दिनैहाय जाय खौरां बिजोङाव बेखौ लिरनाय बे आइटिसिएलनि रावसोमोन बे खौरां बिजोंनि राव नङामोन
बे खौरां बिजोङा जाय ITCL नि जाखिनि लिरनाय बेखौ होनानै बेफोरबायदि खालामनाया गोरोन्थि जादों। ITCL नि जेसेबां पस्ट होनानै दोननाय बेफोरनि पस्टआ पुराना भिडिअफोरखौ होनानैसो लिरनानै होजोबनाय। ओंखायनो माब्लाबा ITCL निफोरनि माखासे भिडिअ फुटेजफोरखौ लानानै खौरां बिजोङाव दामनांगौ बे नङा। ओंखायनो खौरां बिजोंनि मानसिफ्रा एसे मोजाङैनो जुदि सानै हयै खामानिखौ मावोब्ला बे खौरां बिजोङा देरलांनो सम नाङा। गाबोननो बिराद मोजां सेटेलाइट चेनेल खालामना लानो हागोन। जों बर'नि गेजेराव मानो हायाखै? सेटेलाइट चेनेल मानो हायाखै? मोनबेसे सेटेलाइट चेनेल दं जों बर'नि गेजेराव? नाथाय बेफोर जाय सेटेलाइट चेनेल जागोन बेफोरबो वान साइडेडल' जानानै थायो। बै व्यक्तिनि बा दुगैनो थांनाय बा ओंखाम जानाय बिनि थाबायनाय आगानखौबो भिडिअ खेबनानै हगारबावगोन। नै उमुक सारनि आगाना नै बेफोरबायदि XYZ लाब गैया। थ' जों बेफोरबायदि जाय आं बुंगोन जोंनि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ, जोंनि बर'नि जेसेबां लिडारफोर दङ ना, सोरबा सानसुमा सार सानसुमायानो होन, सार हाग्रामायानो होन, सार प्रमद बर'आनो होन, बा सोरबा दैदेनगिरियानो होन, दिनै बिथांमोना जों फिसा फिसौ ना बाथा बुथाफ्रा दुखु दाहा लाबोनायाव बिथांमोना लिडार जाबोजोबदों। आरो जोंनि बर'नि जेसेबां एकर्ड जाबोनाय बेफोरो जिउ थै होनानैसो, आं होनाङाखै, आंनि बिदाफोरा होनांदों, नोंनि फंबाया होनांदों, सोरबा सासेया होनांदों। बेफोरबायदियावसो जों बर'नि माखासे एकर्डफोरखौ मोननो हादों। दिनै बै एकर्डफोरखौ जोंनिया सासेबो दैदेनगिरिफ्रा मान होलायनो नागिरा। ना BSc एकर्डनि बाथ्राखौ दा सोरबा रायखाङो नामा? हा? BSc एकर्डनि दा जेसेबां ITCL नि गथ'फोर दङ, BSc एकर्डआ माब्ला जायामोन? सोरबाया दिनैसिमबो मिथिया ITCL ल' होननानै बुङो। बे BSc एकर्डखौ जायफोर BSc एकर्डआव हाबा खालामनाय जरित गोनांफोर बै व्यक्तिफोरखौ सोरबा सिनायानो। सिनायोब्लाबो दिनैहाय मा बिनि न'खर फेमिलिनि बाथ्राफोरखौ लाना ओरैबायदि फिसा फिसौनि बाथ्राखौ लानानै बुङो। बिराद लाजिथावथाव। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय। आं सानो जाय दिनैहाय नैबे स्टन जानानै बै समाव पाप नांबोदों माबोदों हेन टेन लिरनानै बियो दुर्भाग्य जादों, जोंनि थाखाय दुखुनांथावना। प्रमद बर'आनो होन, प्रमद बर'निखौथ' जोङो खोनादों दाखालि बायदि रोखोम सेलेन लालायनो गोनां जादों। नाथाय जों बेफोरखौ मानो होनो? माब्ला हामगोन बियो? जों बेखौसो नेदों। माब्ला हामनानै दिनै बर' रायजो राजानि थाखाय मा खामानि मावनो हायो, दिनै मा जौगाथाय लाबोनो हायो दिनैहाय, बेखौसो जों नेनानै दं। प्रमद बर'आ गोख्रों जाथों, प्रमद बर'आ दिनै स्ट्रं जाथों, देहायै मेन्टेलियै साननो हानाया गोरा जाथों, रायजो राजानि डेभेलपमेन्टखौ लाबोथों मोजाङै। बेखिनि बाथ्राखौसो जों सानदों। जों खोनानानै बिखौ जे प्रमद बर'नि सावगारि होनानै बा बिनि बिसिनायाव गोग्लैनानै सेलेन थुनाय मानाय बेफोरखौ XYZ लिरनानै होबाथ' जानाय नङाना। बेफोरबायदि खालामनानै होबाथ' होनो हायो, नाथाय मा लाब दं? जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ जों गादबना दोननाय बे लाइनसो जों नुनो हमदों। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव सम लाबाय, गोलावबो जाबाय। पाकिस्तान आरो इन्डिया भारतजों दावहा नांनायाव दा इन्डिया आरो भारत बिराद इन्टारेस्ट जानानै दं। जोंनि काउन्सिलाव, जोंनि BTC काउन्सिलाव मा प्रब्लेम जादों, इन्डिया गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट सिन्था खालामनो सम गैया दा। नोंनि काउन्सिलाव दिनै मा हालात जादों, ना मोनजादों, ना उखैहाबनानै थैनानै दं, ना मा जानानै दं, सम गैया। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय। दा बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिना बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।